বড়ো জনগোষ্ঠী তেওঁলোকে কেতিয়াও অসমীয়া বুলি নকয়, বড়োৱে ক'ব, নহয় নে বাৰু? মিচিঙে মিচিং বুলি ক'ব। এই স্বৰবাসীয়েহে অসমীয়া বুলি ক'ব। আমি আশা কৰিছোঁ ইয়াৰ সকলোৱে কেতিয়াও ব নেলেখে, তেওঁলোকে অসমীয়া ভাষা বুলিয়েই নিজৰ পৰিচয় দিব। আমাৰ লক্ষ্যটো হ'ল আমি যাতে কোনো অসমীয়া জাতিটো যাতে ছেকেণ্ড ৰেট চিটিজেন হ'বলৈ নাযায়। बे खोथायाव मिथिनानै जोङो बिराद गोसोखौ बोरैबा मोन्दों आरोखि। आसामाव गोबां जाथि जनगोष्ठीफोर दङ। बे जाथि जनगोष्ठीफोरनि मादाव मोननैल' हारि, बर' आरो मिसिं, बे मोननै हारिखौल' असमिया नङा होनना नुदों। जानो हागौ बिथांनि गोसोआव मिसिं आरो बर'फोरनि माबाफोरखौ जौगानाय नुदों, राव फाव, बिदिनो गाननाय जोमनाय कालसारफोरखौ जौगानाय नुनायनि थाखाय बर'फोरा आलदा आलदा फारसे थांगासिनो दं, गावसिनि कालसारखौ मोजाङै दिन्थिनानै थांनो नाजागासिनो दं। रावफोरा जोंना बर' रावा 8th शिड्युलाव हाबबाय, बेफोरखौ नुनानैबो जानो हागौ असमिया आरो मिसिंफोरा बर' रावखौ रायलाया, बर' रावजों फराया आरो गुबुन हारिफोरा जाहाथे बे बर' आरो मिसिंखौ नागारनो बादै गुबुन हारिफोरखौसो बिथांमोना असमिया होननानै बुङोबा गावजों गाव आजावनानै लानो हायाब्ला आसामनि सासे मुरब्बी साहित्य सभानि सासे सभापति जानानैबो बिथाङा जुदि गुवार गोसोजों आसामाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरखौ जुदि गनायनानै लानो हायाब्ला बे गोबां दुखुनि खोथा आरो लाजिनांथाव खोथा। बेवहाय आं सानदों बिथाङाबा मा बिथिंजों बुंदों, बे मा बिथिंजों बुंदों बे सिंनि खोथाखौ जों बुंनो रोंला। जानो हागौ बर'फोरा आवगायलांबाय, जौगाबाय, बे जौगानायखौ नुनानैबो बुंनो हागौ बायदि आं सानदों आरोखि। बेयाव आङो जोबोद बेखौ जोङो क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि जानानै बिथांनि बे बुंथियाव जोङो प्रटेस्ट खालामो, जाहाथे भबिष्यतआव इयुनाव बेबायदि खोथाखौ बिथाङा बुङा। बेखौनो बुंबाय आङो। गोजोन्थों।